जों होआ जों फेरेंगा बिथांनोथ' जों भटखौनो होखाथारा जों UPPनिफ्राय जेबो मोनाखै दिनैसिमबो जोंखौ प्रमद बिथाङा नायाखै बिनि दुखुआव बिनि माबायावनो जों दिनै फैनाय जाबाय जोंनि लामा जोंनि गामि जेबोखौनो नायाखै आरो जों दिनैसिमबो मुसारि गांसे मोनाखै साथा गंसे मोनफेराखै कम्बल गांसे जों मोनफेराखै आरो जों बिथांखौ दिनैसिमबो मोखांखौनो नुवाखै जायाखै जेबो जायाखै जोंनि मालगाव ओनसोलखौथ' जेबो नायाखै दिनैसिमबो बिथाङा जों होआ जों फेरेंगा बिथांनोथ' जों भटखौनो होखाथारा जों बेखौ दिनैसिमबो जोंनि बिनि महर मोखांबो नुवाखै जों बिनि न'बो आंबो नुहैफेराखै जों बेयाव महाव थायो मबाव मायो जों नुफेराखैबो खोनाफेराखैबो दा जों बे भट बिसायख'थियावसो जों बिनि नामखौ खोनादों दा मानसिखौ नुवाखै आरो नामखौल' खोनायो जों बेयाव मानो भट होनो जों होआ सेल्फ हेल्प ग्रुपनिबो मोनाखै आरो बे माबाबो जेबो मोनाखै जों दिनैसिमबो जेबो मोनाखै ग्रुपनिबो मोना ओरैनो गामिनि लामा मोजां ग्रुपनि थाखायबो जेबो नाम सेंसनबो जों मोनफेराखै जोंखौ परिबर्तन खालामगोन मोजाङाव लाबोगोन गोरिब गुन्द्राखौ जों नायगोन होनो जों दिनैसिमबो मोनाखै नुवाखैबो जों अरुनदय होना होगोन होननानै खयबार थांबाय जों मेरला थांबाय जों दिनैसिमबो जायाखै दासिमबो दिनैसिमबो जायाखै गैया मोनाखै जों खिथानो रोङा दा बेनिखायनो दुखु मोननानै जों दा ओंखायनो बिपिएफआव फैनाय जाबाय आरो মানে এইবাৰ পৰিৱৰ্তন বোলে সেইকাৰণে মানে আমি কিবা কয় UPPলৈ যোগদান কৰিলোঁ যোৱা 5 বছৰ মানে একো সা সুবিধা নাপালোঁ মানে খালি আলু মানে আৰু আদা এইবিলাক দিয়ে কি পৰিৱৰ্তন হয় নেকি সেইকাৰণে আমি BPFত যোগদান কৰিলোঁ আৰু পৰিৱৰ্তন হ'ব আপোনালোকে ঘৰত কি হ'ব এনেকুৱা চাকৰি ঠাকৰি মানে ডেকা ল'ৰাগিলাক চাকৰি দিব নাই মই নাই এতিয়া মই BPFত আজি যোগদান কৰিলোঁ আজি BPF কাম কৰিম আৰু আমাৰ গাঁৱত যিমান UPPৰ মানুহ আছে নহ'লেও আৰু আহিব লগা আছে বহুত আহিব এই দুই এদিনৰ ভিতৰতে আহিব এই যে মাটি পাট্টা দিম বুলি মানে কি কৰি আছে আশা দি আছে এতিয়াতো চৰকাৰে ভাঙি গ'ল UPPলে কোনো একো কাম কৰা নাই একো সুবিধা কৰা নাই অৰুণোদয় নাই অৰুণোদয় 4-5 বাৰ মান খালি মানে লিখি চানি লয় খালি ফৰ্ম ফিল আপে কৰি মই মানে আদা আৰু আলু অলপমান পাইছোঁ 5 কেজি এর বেশি একো পোৱা নাই आगराव BPFआवनो दंखायोमोन आङो नैबे 5 बोसोरसोआव BJPआव हाबदों जोङो ओरैबो गैया नालाय बे BJPआव हाबना थानोसै होननानै आं दा नाहरना नुहुरबाय आङो जाहाथे जोंनि बर' मानसि जों बर' हारिखौ लाखिनांगोन आरो बिसोरनि लाइना एसे आलादा थाङो फेरेंगायाथ' जोंनाव खुनु देरहानाय लामा गैया जेबो गैया बियो थांनायाव जोंना प्रतिमा बायद'खौ जोंनि सेन्टाराव जों देरहाहरदों जोंनि सेन्टाराव एबाराव बे खुनु देरहानाय गैया जोंनि गामियाव खोब 6 घर 7 घरल' थासिगोन UPPला परिबर्तन नाहरोबाथ' जेबो परिबर्तन जायाखै मानो होनोबा खुगायाव गोदै बुङो मानसिफोरखौ खुगाजोंनो बुंनानै फाग्ला खालामो गोदै रावजों नाथाय बिसिनि माबाया होनाय केपासिटिफोरा मानसि बासि जिनिस होयो दे नै दा आलारि सोरां ना मा गरिब गुन्द्रा गथ'फ्रा मोनाखै जोंनि गामियाव मानो होनोबा जों नायनानै दा नुदों जोङो सोरबा लेखा फरायै मानसिफोरासो मोनदों एक्चुअलि बे बुस्थुखौ लेखा फरायनाय गथ'फोरनोसो होनांगौमोन हारसिं मोदोम गुदुं जानानै फैदों आङो मानो होनोबा आङो नुहुरबाय गोदोनिफ्राय आं मावबोखानायमोन BPFआव BJPआव आं थाला होननानै आं फैबाय दंबावो जोंना BJPनि मानसि फैबावगोन सारा जोंनि बावखुंग्रियाव हायेस्ट भट लागोन BTCआव आं दिनै बुंबाय हायेस्ट भट मोनगोन बे जोंनि BTCआव एबाराव जोंनि समस्थियाव बावखुंग्रियाव